नै लोगोफोर बे रुमा खालि जानानै दं। सोरबाफोर थानो लुगैदोंबा नै रुमा ब्लां ब्लांथार। नै जों थानाय खाथियावनो, जों थानाय मालिकनिनो आरो। नै बेसेबा मोजां लोगोफोर। नै भारा नांगौबा सोरबा। नै नै बियो ओंखाम संग्रा लोगोफोर, बेसेबा मोजां। सोरबा थानो गोसोबा आंनाव फेसबुकआव मेसेज खालामहर लोगोफोर। नै जि मोजां ड्रयिं रुम, नैयो थाग्रा रुम, जि मोजां ब्लां ब्लां लोगोफोर। नै सोरबा थानो लुगैदोंबा नै जों थानाय मालिकआ रुम खालि जादों मोनसे। नै बेथ' ब्लां ब्लां ब्लांथार लोगोफोर। बिसिना गंनै बजागोन। नैयो जि मोजां न'आ ब्लां ब्लां। नै सोरबा थानो लुगैदोंबा थाफै लोगोफोर, आंनाव मेसेन्जाराव फन हरनानै लोगोफोर। नै दंजोबो न' सिङावनो बाथरुम लेट्रिन। नै नै आं खुलिनानै नायला। नैयो बाथरुम लेट्रिन लोगोफोर। नैयो ओमफ्राय नैबे गेक्सिन। नै मोनसे खनसे खिन्थाबावबाय आं लोगोफोर। नै मोजां बे गेक्सिन मोजां खालामजोबदों। नै माबाबो दंखायो लोगोफोर। नै सोरबाफोर थानो गोसोबा नै मोजां नुथारदों ब्लां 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 ब्लां। आंथ' थागौमोन लोगोफोर। नै बिराद मोजां नुदों। नै।